जानायनि थाखाय जोंबो खाम्फा सारजोंबो जों रायलायदोंमोन रबिराम सारजोंबो जों रायलायहैदों जे जोंना गोबां गोलों गोजों जानानै दं जातिखौ जोङो खौसे खालामनांगौ दा खौसे खालामनांगौब्ला बबे फर्मुलाजों खालामनो बेनिफ्राय उनावहाय हाग्रामा महिला रिसार्चआ दायजों बे साथामसोखौ जों लाया दा जायखिजाया मानो मोजां परिबेस होनायनि थाखाय आं नोंथांमोनजों दिनै सावरायनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों खाम्फा बरगयारि सारा नै बहाय थानानै जेननाय बा बिथाङा एमपि केन्डिडेटमोन जथेस्थ नांथाबदों जों नोंबोथ' जयनिं खालामहैदोंमोन खोमा काजलगावआव माखासे लांदोंमोन नामा आं लाङाखै नङामोन ना नङामोन दस्रा नों बादि मोनदों आं मोनखाङासै बेनिफ्राय ओरैजोंबो जेब्ला खामानि मावदोंमोन थाखा गैया फैसा गैया एसे एनै बायदि बायदि खायदा खुसल खालामनानै बे आब'मोनजों जोङो खायदा खालामनानै ओंखाम जाफैदों नङा होमबा नोंसिनाव ओरैजाय हाबनानै जों जाफैदों खामानि मावबाय थादों जथ' हायो खामानिखौ मावा नङा मावदों बयबो लोगो मोनलायदों खायसे सोरखौबा लोगो मोनाखै नाथाय बांसिनखौनो लोगो मोनलायनानै जोङो खामानिखौ मावदों थ' देरहानाय जेननाया राजनितियाव थाखाय बे आलादा बाथ्रा खिन्थु ज' जानायनि थाखाय जोंबो खाम्फा सारजोंबो जों रायलायदोंमोन रबिराम सारजोंबो जों रायलायहैदों जे जोंना गोबां गोलों गोजों जानानै दं जातिखौ जोङो खौसे खालामनांगौ दा खौसे खालामनांगौब्ला बबे फर्मुलाजों खालामनो बेनिफ्राय उनावहाय हाग्रामा महिला रिसार्चआ दायथ' होदोंमोन साथाम साब्रै मानसिखौ दायथ' होदोंमोन सोरखौ होदोंमोन खाम्फा सारखौ होदों बेनिफ्राय रिहन दैमारि सारखौ होदों आगोलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि रबिनसन मुसाहारि बेनिफ्राय सासेया जाहैबाय रबिराम नार्जारि सार बे साब्रैखौ ज' खालामनायनि मोनसे फर्मुलाखौ दिहुन होननानै स्पष्टभावे हाग्रामा महिला रिसार्चआ बिसोरखौ दैथायहरदोंमोन एबसुजोंबो रायलायदों इउपिपिएलजोंबो रायलायदों प्रमद बर'जोंबो रायलायदों एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथांजोंबो रायलाया नङा बिथांजोंबो रायलायदों आरो बिथांमोननि लिडिं बिथांमोना गेजेराव थानानै जाबादि मोनसे परिबेस खालामनानै होदों जोंबो खोब गोजोननाय मोनदोंमोन आरो बे परिबेसनि गेजेरजों जेब्ला रायलायबाय थाबाय आवगायबाय थाबाय थ' सानसेखालि मा जाहैदों जेनेबा ज' जानांगौ बे कनसेप्टआ पुरा डेभेलप जाबाय खिन्थु बेनिफ्राय बुंलायलायनाय जाबाय दे ज' जानांगौबा मा कन्डिशनखौ लानानै ज' जानो नोंथांमोना बुं फरायसा आफादनिफ्रायबो स्पष्ट बिबाय नाथाय बिथांमोनाबो एदिनखालि स्पष्ट होनो हायाखै जाय रायलायनाया धालिगाव जादोंमोन बेनि उनाव दाना मा जाहैबाय जेब्ला रायलायनाया सोलिबाय थाबाय खाम्फा बरगयारि सारनि नेतृत्वआव फरायसा आफादनि मानगोनां बिबानगिरि बिथांमोना मा खालामदों बिथांमोना हाग्रामा महिला रिसार्चजों जिरायदों फरायसा आफादनि सानै बिबानगिरिया जिरायनानै होनबाय दे बोरै खालाममारनो नागिरखो खाम्फा सारानो लाबोदों बिथांमोनखौ ज' जिरायबाय रायलायबाय मा खालाममारनो बोरै खालामनो ज' जानायखौ हाग्रामा महिला रिसार्चआ बहाय स्पष्ट होनदों दा जों 20ता राननानै गेलेनोसै इउपिपिएलआ 20ता बिपिएफआ 20ता होमबानो स्रा खिन्थु नोंसोर बिजेपिनि एलायन्सखौ गारनानै फैनांगोन हागोन ना हाया नोंसोरलाय बे लेभेलसिम जादों आरो बेनिफ्राय स्पष्ट बहायबो बुंबावनाय जादोंमोन फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आरो खाम्फा बरगयारि सारखौ दे प्रमदजों माला जिरायहोनो होननायाव दे बेखौ इमिडियेट जिरायहोनो दा बे माला जिरायहोगोन बेखौ दासिमबो नेगासिनो हाग्रामा सारा दासिमबो नेगासिनो दं ज' जानायनि थाखाय माला जिरायो बिसोर दा खोथाया जाहैबाय जाय मानसिखौ ज' जानायनि सावरायनायखौ दैदेननो थाखाय दैथायहरदोंमोन बै मानसिखौसो दिनैनि समाव माखासे मानसिफ्रा रायलायनानै इउपिपिएलआवसो लानानै थांबाय खाम्फा बरगयारि सारखौ होमबा बहाय ज' जानो नागिराखै बिपिएफआसो मोजां नङा बिपिएफआ ज' जानो नागिराखै बेबादि खोथाया दिनै गैला मानो गैला जोंनिफ्राय ज' जानायनि प्रस्ताबा दिनैसिमबो दं खिन्थु जाय मानसिखौ ज' जानायनि रायलायनो थाखाय फाथायहरनाय जादों बे मानसिखौनो इउपिपिएलआ गावसोरसो बरायनानै लांबाय होमबा दाया सोरनि दायाथ' जोंनि नङा दायाथ' गावसोरनिसो नङा होमबा दायाथ' गावसोरनिसो थ' जोंखौ दाय होनो नागिरदों बे बेलायाव जोंना स्पष्ट जाखा जोंहा खुनु दाय गैया दिनैसिमबो नेबाय थादों माला प्रमद बर' सार नङा होमबा CEM बिथांखौ माला हाग्रामा सारजों जिरायहोगोन बेखौ दिनैसिमबो नेबाय थानाय जादों बिथांमोना मानो स्रि दिनै बारलांबायसो दा बाथ्राफोरा ओंखायनो ज' जानाय जातिनि कनसेप्टनो मानो बहाय जोंहा गैया बेबादि नङा जों बहाय गोथौयै सिन्ता खालामनानै बे लेभेलसिम आवगायदोंमोन नाथाय बे लेभेलसिम आवगायनाया दिनै फेलार खालामबाय बिथांमोनासो खालामदों बेखौ बिपिएफनिफ्राय खालामाखै रायजो राजाफ्रा जेब्ला बेबादि सोंगोन
मानो ज' जानो हाया होमबा स्पष्टखौ नोंथांमोना बुंब्लानो जाबाय बुंनो हानांगोन नङा होमबा बुंनो हानांगोन बेखौ मानो ज' जाया UPPL जों BPF जों जोंनिफ्राय स्पष्ट जों दासिमबो नेबाय थादों हाग्रामा साराबो दासिमबो नेबाय थादों खिन्थु जाय मानसिखौ ज' जानायनि थाखाय बिबान होनाय जादोंमोन रायलायबाय थादोंमोन बे मानसिखौनो UPPL आ लानानै थांबाय होमबा UPPL आसो दिनैसिमाव ज' जानायखौ सिफायदों बिसोरसो जाहोआ बे जिनिसा दिनै स्पष्ट जाबाय बेयो स्पष्ट तो बहाय जेहेतु हाग्रामा सारानो केन्डिडेट जानायनि बाथ्राया दिनै बयबो मिन्थिया नङा मिन्थिजोब्बाय रायलायजोब्बाय ब्लकनि दैदेनगिरि बिथांमोनाबो रायलायहैबाय जोंबो रायलायहैबाय आरो दाख्लै जों रायलायबावबाय तो बहायबो बुंनाय जादों माखासे बाथ्राफोरखौ आरो रायलायबावदों जों बोरै लांनो बोरै मानो गारिबो नांगौ मा नांगौ बायदि बायदि